Hi लोगोफोर, welcome back to our Girly channel. So नोंथांमोनखो गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Girly channel सिम बरायनाय जाबाय। Girly channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो। दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै। फ्रेंड्स जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बे क्वेश्चन नंबर 7 नि 4 नम्बरखौ एक्सरसाइज 2.2 नि क्वेश्चन नम्बर बेसेबांमोन 7 नम्बरनि 4 नम्बरखौ जों नायसै। बेवहाय 4 नम्बराव मा दङ क्वेश्चना सलुशना मा जागोन बेवहाय नोंथांमोना लिरनो हायो। स क्वेश्चनखौ गिबियावनो मोजाङै बुजिना ला मा दिहुननो होदों माबोरै खालामनो होदों। जा जों बेखौ मा खालामनो हायो जोङो बेखौ गिबियाव क्वेश्चना मा दङ 1 प्लस I बेनिफ्राय x बेनिफ्राय माइनस 2I डिवाइड बाय 3 प्लस I बिदि दङ। बेनिफ्राय प्लस मा दङ आरो 2 माइनस 3I ब्रेकेट क्लोज बेनिफ्राय y प्लस I डिवाइड बाय 3 माइनस I बिदि दङ। बेनिफ्राय इक्वल टू दङ 0 प्लस I into 1 दा बेबायदि दङ। स जोङो बेखौ मा खालामनांगौ x आरो y नि मानखौ दिहुननांगौ। दा गिबियाव मा खालाम नैखौ जोङो स क्वेश्चनखौ नोंथांमोना प्लास माइनासखौ मोजाङै नोजोर हो। जुदि प्लास माइनासआव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला टोटेल जोंना मा गासैबो गोरोन्थि जानायनि चान्स थायो। बेखायनो बेखौ मोजाङै नोजोर हो। बेनिफ्राय जों दा मा खालामगोन गिबियावनो दा बेखौ एलसीएम ला। स एलसीएमआ मा जागोन 3 प्लस I बेनिफ्राय 3 माइनस I बेनिफ्राय मा लिरनो हायो जोङो बेखौ 1 प्लस I x बेनिफ्राय माइनस बे जासिगोन 2I ब्रेकेट क्लोज बेनिफ्राय नोंथांमोना मा होनांगोन बेवहाय 3 माइनस I जागोन बे। स नैखौ नोंथांमोना बेजों डिवाइड खालामबा 3 माइनस I थागोन। 3 माइनस I खौ जों सानैजों सानजाबबाय। बेनिफ्राय आरो नेक्स्ट 2 माइनस 3I ब्रेकेट क्लोज y प्लस I बेवहाय मा लिर बेखौ लिरबानो जाबाय। बेनिफ्राय 3 प्लस I खौ जोङो सानजाबनांगोन। बेनिफ्राय डाइरेक्टलि 0 खौ जों पुट खालामला I खौ जोङो डाइरेक्टलि लिरसै बेवहाय I into 1 बो जों लिरनो हायो। बेनिफ्राय दा क्रस माल्टिप्लिकेसन खालाम आं बेथिं डाइरेक्ट नैखौ बेजों माल्टिप्लाइ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय आरो नैखौ मा दङ स जोङो बेखौ 3 माइनस I खौ नैखिना जों सानजाबला मा मोनगोन बेखौ जोङो लिरनो हायो 1 प्लस I बेनिफ्राय 3 माइनस I बेनिफ्राय x बेखौ जों मोनबाय। माइनस 2I जों बेखौ सानजाबा मा मोनगोन माइनस 2I बेनिफ्राय 3 माइनस I जों मोनगोन। बेनिफ्राय प्लास सिनखौ फैबाय। बेनिफ्राय नैजों बेखिनिखौ सानजाबा मा मोनगोन 2 माइनस 3I ब्रेकेट बेनिफ्राय 3 प्लस I आरो मा दङ y दङ बेखौ लिरबाय। बेनिफ्राय प्लास I बे I जों बेखौ सानजाबा मा मोनगोन 3 बेनिफ्राय बेवहाय दङ प्लास I दङ। स जोङो बेखौ मोननो हागोन। बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन आरो बेथिं सानजाब्ला नैबे सानजाब्ला मा मोनगोन जोङो बेवहाय आरो जोङो 3 प्लस I बेनिफ्राय 3 माइनस I आरो नैबे I खौ जोङो मोननो हागोन बेबायदि मोनगोन। बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम बेजों बे सानजाबा मा मोनगोन 1 जों 3 जों 3 माइनस बे I बे जागोन I जों 3 जों सानजाबा प्लस 3I माइनस I स्क्वायर ब्रेकेट क्लोज x आरो बेवहाय मा लिरनो हायो जोङो 6I बेनिफ्राय माइनस 2I जों I जों सानजाबा बे जागोन 2I स्क्वायर बेनिफ्राय प्लास नेक्स्ट जों मा लिरगोन 2 जों 3 जों सानजाबा 6 2 जों I जों सानजाबा प्लास 2I जासिगोन। बेनिफ्राय माइनस ए प्लास ए माइनस बे जागोन 9I माइनस ए प्लास ए माइनस बे जागोन मोजाङै लिरनो नाजा 3I स्क्वायर दा बिदि जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो जोङो बेखौ ब्रेकेटाव लाखिबाय। बेनिफ्राय नैबे मा जागोन 3I बेथ' प्लास जाबाय I स्क्वायर दा बे जागोन। आरो नैथिंनिखौबो जोङो मा लिरनो हायो बेखौ जोङो बिदि लिरनो हागोन
3 स्क्वायर माइनास I स्क्वायर बेनिफ्राय I जोङो लिरनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट आरो मा खालाम बेखौ सेफायबाव बे जासिगोन 3 नैबे जागोन माइनास प्लास 2I बे जागोन प्लास 1 जोङो लिरनो हायो बेनिफ्राय ब्रेकेट क्लोज x बेनिफ्राय नैखौ मा लिरगोन 6I डाइरेक्टलि आं बेवहाय लिरनोसै प्लास 2 जोङो लिरनो हायो सो I स्क्वायर नि माना -1 जों -2 सानजाब्ला प्लास 2 मोनगोन बेनिफ्राय नैखौ आरो मा खालाम 6 मोनबाय बेनिफ्राय मा लिरनो हायो -7I जासिगोन बे जागोन जों डाइरेक्टलि लिरनोसै बेवहाय मा लिरनाय I स्क्वायर नि माना -1 बेखायनो बे जागोन डाइरेक्ट 3 प्लस 3 बेनिफ्राय आरो बेवहाय मा लिरगोन जोङो बे जागोन 3I माइनास बेवहाय -1 जोङो लिरनो हायो -1 I स्क्वायर नि माना -1 डाइरेक्ट बेखौ लिरखाबाय बेनिफ्राय नैबे जागोन 9 प्लस 1 बेनिफ्राय I बेखौ जों लिरनो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम नैबे जासिगोन 4 प्लस 2I x बेनिफ्राय माइनास 6I प्लस 2 बेनिफ्राय स' नोंथांमोना आरो नै बेवहाय y थालांदों नोंथांमोना मोजाङै नोजोर हो बेवहाय y खौ लिरनांगोन बे y आ दङ आरो नैयावबो मा जागोन y खौ जोङो लिरनांगोन स' मोजाङै नायब्लानो जाबाय बेनिफ्राय प्लास नैबे जागोन 9 माइनास 7I बेनिफ्राय ब्रेकेट y बेनिफ्राय प्लास 3I माइनास 1 बिथिं दङ स' बे जासिगोन 10I बेनिफ्राय ब्रेकेटफोरखौ सेफायदो 4x जासिगोन बे 4x प्लस 2ix माइनास से प्लस से माइनास 6I माइनास से प्लस से माइनास बे जागोन 2 बेनिफ्राय जोङो लिरनो हायो बेखौ 9y बेनिफ्राय माइनास 7iy बेनिफ्राय बेवहाय मा लिरगोन प्लस 3I माइनास 1 इक्वल टू 10I जों लिरनो हाबाय दा गोजौनिखौ मोनसे दा नोंथांमोना मोजाङै बानायलांनो नाजा आरो मोजाङै केलकुलेसनखौ मोजाङै नाय माब्लाबा भुलबो जानो हानाय बेनिफ्राय नैनिफ्राय जों दा मा लिरनो हायो 4x थामहिनबा I गैयैखौ एक्सट्रा लाखिनो नाजा 4x दङ आरो बेवहाय मा दङ 9y दङ स' जोङो गिबियावनो बेखौ लिरग्रोनोसै 4x प्लस मा दङ 9y जोङो I गैयैखौ एक्सट्रा सिगांथिं लिरबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामनो हायो जोङो बेवहाय जोङो बेखौ लिरनोसै बेवहाय मा दङ बे जाबाय 2ix बेनिफ्राय बेवहाय दङ माइनास 7iy दङ बेनिफ्राय आरो मा दङ नैयाव मोनसे मा दङ नैबे -1 स' नोंथांमोना बेखौ मा खालामनो हायो -6i दङ स' बेवहाय -6i आरो बेवहाय मा दङ प्लस 3i स' बेखौ मा लिरनो हायो -3i जोङो लिरनो हायो बेवहाय -3i आरो बेखौ लेफ्ट साइडथिं लाबा मा जागोन -10i जोङो मोननो हागोन बेनिफ्राय आरो -2 आरो बेवहाय मा दङ -1 स' मोननैखौ प्लास खालामबा मा जागोन -3 बेनिफ्राय बिथिं थागोन इक्वल टू 0 दा बे जागोन बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो आरो स' नेक्स्ट बेनिफ्राय नोंथांमोना बिदि लिरनो हागोन बेखौ बेनिफ्राय नैयाव 4x प्लस 9y बेनिफ्राय बेवहाय मा दङ नैबे 2ix बेनिफ्राय बेबायदि दङ स' जोङो बेवहाय मा कमन लानो हायो बेवहाय कमन लाबाय माखौ जोङो बे थागोन 2x बे जागोन 7y बेनिफ्राय बेवहाय थागोन मा I जोङो थाबाय दोनबाय I आ कमन जागोन बेनिफ्राय आं दा नोंथांमोना नै 10i खौ बिथिंबो दोननो हायोमोन जेबो नङा दा लिरफिननोसै बिथिंनो बेनिफ्राय नैबे मा जासिगोन 3 जों समाननि बिथिं लांबा मा जागोन 3 आरो नैबे जासिगोन बे जासिगोन डाइरेक्ट प्लास बे जागोन 13i जोङो लिरनो हायो दा नैबे x y थानायखौ जोङो लेफ्ट साइडथिं लाखिबाय आरो जेबो गैयैखौ जोङो राइट साइडथिं लाखिबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम नेक्स्ट जोङो कम्पेयार खालामदो दा बेवहाय मा गुबै बाहागो आरो सानलावरि
गुबै बाहागो आरो सानलावरि बाहागोखौ रुजुना मोनो रुजुनानै मा मोनगोन जों दा बेयाव मा 4x + 9y दं गुबै बाहागो आरो राइट साइडथिं 3 दङ स' जोङो मा लिरनो हायो 4x + 9y = 3 बे जाबाय a नाम्बार होबाय जों आरो बेनिफ्राय मा लिरगोन 2x - 7y = मा 13 जोङो लिरनो हायो बे जाबाय b नाम्बार इकुवेशन जोङो लाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन नैबे a नि लोगोआव नोंथांमोना बेखौ मोनखाबाय नैबे स' नेक्स्ट जों मा खालामो दा नैबे इकुवेशन a आरो इकुवेशन b मोननो हादों जों दा इकुवेशन a निफ्राय जोङो मा खालाम -2 जोङो माइनास खालामब्लानो जाबाय आरो नङा इकुवेशन a नोंथांमोना इकुवेशन a बेखौ लिरबाय बेनिफ्राय माइनास जोङो मा खालामगोन नैबे बेनिफ्राय नोंथांमोना नैबे इकुवेशन 2 जों इकुवेशन b जों 2 माल्टिप्लाय खालामब्लानो जाबाय स' जों बिदि खालामब्ला मा मोनगोन दा इमप्लाइज अफ जों मा लिरनो हायो इकुवेशन a नि लेफ्ट साइडआव मा दङ 4x + 9y बेनिफ्राय आरो मा दङ जोङो नैखौ माइनासखौ माइनास लिरनो नांगोन आरो 2 जोङो 2 खौ माजों सानजाबनांगोन नैबेजों इकुवेशन b नि लेफ्ट साइडआव मा दङ 2x - 7y बेनिफ्राय इकुवेल टु जोङो लिरनांगोन बेवहाय मा दङ 3 आरो माइनास बे फैबाय आरो नैजों मा 13 जोङो सानजाबनो नांगोन दा बेबायदि मोनगोन दा अखा हानाय सोदोब खोनानो मोनदों खोमा नोंथांमोना बेनिफ्राय बेखौ सल्भ खालाम स' 4x + 9y बे जासिगोन मा जागोन -4x - a प्लास बे जासिगोन 14y बेनिफ्राय 3 माइनास बे जागोन 26 बेखौ मोनबाय 4x केन्सेल थांगोन 9y जों 14y जोङो माबा खालामबा प्लास खालामब्ला बेसेबां मोनगोन जों दा बेखौ 9 जों 14y जों जोङो बेखौ जोङो लिरनो हायो 23y = नैबे जासिगोन बेबो -23 बेनिफ्राय y = जों मा लिरनो हायो -23/23 = -1 दा y नि मानखौ जोङो मोनबाय -1 बेनिफ्राय बे -1 खौ जोङो मायाव फज' नोंथांमोना बे इकुवेशन a आव फज'नानै जोङो x नि मानखौ दिहुननो हागोन स' जोङो दा इकुवेशन a आव फज'गोन इकुवेशन a आव y नि मानखौ a आव फज'ना मोनो बेनिफ्राय फज'ब्ला मा मोनगोन दा a इकुवेशनाव मा दंमोन a इकुवेशना जाबाय जोंनिया बे 4x + 9y बेबायदि दंमोन इकुवेल टु मा दङ इकुवेल टु 3 दङमोन दा बे जायगायाव नैबे y नि जायगायाव जोङो -1 खौ फज' अब्लानो एन्सारा जाहैसिगोन दा जों फज'नोसै बेनिफ्राय इमप्लाइज अफ 4x + 9 * -1 = 3 बे जागोन 4x बे जाबाय 9 = 3 बेनिफ्राय 4x बेखौ जोङो राइट साइडथिं लांबा मा जागोन +9 बेनिफ्राय 4x = बे जासिगोन 12 बेनिफ्राय x = जों लिरनो हायो 12/4 बेनिफ्राय जों मोनगोन 3 देयरफोर x नि माना मा 3 आरो y नि माना जाबाय -1 दा बेनो जाबाय बे क्वेश्चन नम्बर 7 नि 4 नाम्बारनि सोंनायनि फिननायमोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 5 खौ जोङो नायनोसै क्वेश्चन नम्बर 5 क्वेश्चन नम्बर 7 नि 5 नाम्बाराव मा दङ बेवहाय 5 लिरनो हागोन बेवहाय 5 नाम्बाराव मा दङ स' 5 नाम्बाराव गोरलै बेवहाय सलुशन I + 2/i ब्रेकेट क्लोज बेनिफ्राय दङ 1 - i / 1 + i ब्रेकेट क्लोज बेनिफ्राय x + iy दा बिदि दङ स' जों दा बेखौ मा खालामनांगोन बेखौबो सिगांनि बायदिनो जों बानायनो नाजा दा गिबियावनो मा खालाम जोङो दा बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनदों दा गिबियाव 1 - i /
1 plus I बेखौ नुनो मोनदों स' जोङो बिथिं एक्सट्रा माने सेपारेटलि एसे नैखौ सेपारेटलि बानायनानै नायनोसै जोङो दा जोङो बेवहायबो बानायनाय बेवहाय बानायबा एसे गोलाव जागोन आरो जुदि एक्सट्रा बानायना लायोबा जों पुट खालामब्लानो जागोन डाइरेक्टलि स' जोङो मा लिरनो हायो 1 minus I divided by 1 plus I बेखौ जोङो नैबायदि लिरनो हागोन 1 minus I divided by 1 plus I ब्रेकेट होनानै 1 minus I आरो बेवहायबो 1 minus I जोङो सायावबो सिङावबो माल्टिप्लाइ खालामबाय बेनिफ्राय 1 minus I whole square बे जागोन 1 square minus I square बेनिफ्राय 1 minus 2I बेनिफ्राय बे जागोन plus I square divided by 1 plus 1 डाइरेक्टलि आं लिरखाबाय बेवहाय स' नोंथांमोना हमनो हाखाबानो जाबाय बेखौ बेनिफ्राय जों मा लिरनो हायो बेखौ 1 minus 2I बे जागोन minus 1 divided by 2 स' जोङो बेखौ केन्सेल थांबा मा जागोन minus 2I divided by 2 डाइरेक्टलि जोङो मा मोननो हायो बेखौ काट खालामबा minus I जोङो मोननो हायो स' नोंथांमोना बेवहाय मा खालामनो हायो डाइरेक्टलि जोङो नैनि जायगायाव minus 1 खौ जोङो फज'नो हायो स' नोंथांमोना फज'दो बेखौ स' फज'योब्ला मा मोनगोन दा आरो नैखौ मा खालामनो हायो जोङो बेखौ क्रस माल्टिप्लिकेसन खालाम सरि बे माबा जासिगोन दा नैबे बेयाव जाबाय मा I जोङो लानो हाबाय आरो बे मा जागोन दा आरो बेयाव जोङो I स्क्वायर जोङो बेबायदि खालामनो हायो स' बे जासिगोन I स्क्वायर बेनिफ्राय प्लास बे जागोन 2 बेखौ जों लिरनो हायो स' बेनिफ्राय मा खालाम नैबे 1 minus I divided by 1 plus I नि जायगायाव जोङो मा फज'गोन minus 1 खौ जोङो फज'नो हागोन minus 1 बेनिफ्राय जों दा मा खालामनो हायो नैबे I जोङो केन्सेल खालामबाय बेनिफ्राय माइनास जों बेयाव मा जागोन माइनास ए प्लास ए जोङो माइनास I स्क्वायर लिरनो हायो माइनास ए प्लास ए माइनास जोङो 2 लिरनो हायो आरो नोंथांमोना बेखौ लिरबोबानो जाबाय x प्लास IY आरो बेवहाय मा दङ x प्लास IY बेनिफ्राय दा I स्क्वायरनि माना मा minus 1 बे minus 2 equal to x plus IY बेनिफ्राय नैखौ मा लिरनो हायो जों दा minus ए plus 1 minus 2 equal to x plus IY बेनिफ्राय बे जासिगोन minus 1 जागोन minus 1 equal to x plus IY बेखौ जों मोनबाय बेनिफ्राय दा मोननैथिंबो कम्पेयार खालामदो दा नैबे लेफ्ट हेन्ड साइड एन्ड राइट हेन्ड साइड कम्पेयार खालामब्ला मा मोनगोन स' नोंथांमोना बेवहाय लिरो गुबै बाहागो आरो सानलावरि बाहागोखौ रुजुना मोनो रुजुब्लाथाय मा मोनगोन नोंथांमोना दा बेवहाय x दङ आरो बिथिं मा दङ गुबै बाहागोआ -1 स' जोङो बेवहाय x इक्वल टु -1 जोङो लिरनो हायो बेनिफ्राय आरो नोंथांमोना बेवहाय स' नोंथांमोना नैयाव आं नोंथांमोननो नैयाव मोनसे ओरै लिरना ला नैनि सिङाव बेनि सिङाव बेबायदि जों लिरनो हागोन -1 स' स्टेपखौ नोंथांमोना बिदि लिरबानो जाबाय इमप्लाइज अफ -1 जोङो प्लास I0 इक्वल टु x प्लास IY बेबायदि लिरना लाबानो जाबाय नैनि सिङाव नेक्स्ट स्टेपखौ नोंथांमोना बिदि लिर -1 प्लास I0 प्लास x प्लास IY थामहिनबा जोङो बेखौ फोरमायनांगोन नैजों कम्पेयार खालामनो हागोन अब्लाना मोजाङै दा बेवहाय x इक्वल टु मा मोनखौ जोङो नैजों कम्पेयार खालामबा लेफ्ट हेन्ड साइड राइट हेन्ड साइड बेवहाय -1 बेनिफ्राय आरो y इक्वल टु जोङो कम्पेयार खालामब्ला मा मोनगोन y इक्वल टु कम्पेयार खालामबा 0 दा बेनो जाबाय x आरो y नि मान स' नोंथांमोना बेबायदि खालामनो हायो बे जाबाय कुइसन नाम्बार 75 नाम्बार बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनखौ जोङो नायसै कुइसन नाम्बार 8 खौ जोङो नायसै स' कुइसन नाम्बार 8 आव मा दङ बेवहाय नोंथांमोना 8 लिरनो हागोन स' कुइसन नाम्बार 8 आ जाबाय बेवहाय 8 आव मा दङ 8 नि कुइसना जाबाय जुदि बा जिदु root over a plus ib equal to x plus iy अब्ला दिन्थिदि root over a minus ib equal to x minus iy जोंखौ मा प्रुफ खालामनो होनदों स' 8 नि जा मावफुंथाय बे जागोन मा गिबियाव मा होनाय दङ बेखौ लिरदो मा होनाय दङ root over
a plus ib equal to x plus iy होनाय दङ स बेबायदि जुदि थायोब्ला नोंथांमोना मा खालामनो हायो गिबियाव स जोङो नैबायदि लिरनो हागोन जेब्ला नोंथांमोना बेखौ स्क्वेयारिं बोथ साइड खालामनो हायो स नोंथांमोना स्क्वेयारिं बोथ साइड खालामब्ला मा जागोन बे स फारनैथिंबो बर्ग खालामनानै मोनो बेनिफ्राय मा मोनगोन जों दा बर्ग खालामब्ला बे रुट ओभार a plus ib ब्रेकेट स्क्वायर बेनिफ्राय बिथिंबो जागोन x plus iy होल स्क्वायर बेबायदि जाबाय बेनिफ्राय स्क्वायर बेजों रुट ओभार जों दाननाय थांगोन बे a plus ib बेनिफ्राय बे फर्मुला लाना थांगोन नोंथांमोना बे मा जागोन x स्क्वायर जों x स्क्वायर लिरनो हायो प्लस 2 into x into iy plus iy होल स्क्वायर जोङो लिरनो हायो बेनिफ्राय a plus ib equal to x स्क्वायर बेखौ जोङो मा लिरनो हायो बेनिफ्राय नैखौ जोङो लिरनो हागोन आरो प्लस जोङो बेवहाय मा लिरगोन दा 2xyi आरो बे जागोन जोंनिया बे जासिगोन प्लस i स्क्वायर आरो y स्क्वायर बेनिफ्राय a plus ib equal to x स्क्वायर प्लस 2xyi बेखौ जोङो डाइरेक्टली -1 जोङो लिरनो हायो स माइनास y स्क्वायर जागोन बेनिफ्राय दा नैबे मोनसे फर्मुलायाव जाना दङ नामा नोंथांमोना बेखौ नोजोर हो स गिबियावनो नोंथांमोना बेखौ मा खालामग्रो कम्पेयार खालामग्रोनांगोन स जोङो बेवहाय मा लिरनोसै a plus ib equal to x स्क्वायर minus y स्क्वायर प्लस 2xyi दा नोंथांमोना गुबै बाहागो आरो सानलावरि बाहागोखौ कम्पेयार खालाम स नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो गुबै बाहागो आरो सानलावरि बाहागोखौ रुजुना मोनो बेनिफ्राय रुजुयोब्ला मा मोनगोन दा स नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हागोन a इक्वल टू मा लिरनो हायो जोङो नैखिनाखौ लिरनो हायो x स्क्वायर माइनास y स्क्वायर आरो मा लिरनो हागोन जोङो b इक्वल टू जोङो बेखौ लिरनो हायो 2xy खौ जोङो मोननो हायो जेब्ला नोंथांमोना कम्पेयार खालामो बेनिफ्राय दा नेक्स्ट जोङो मा लिरगोन दा स नेक्स्ट मा दंमोन कुइसनाव बेबायदि दङ बेवहाय दानिया होननानै लिरदो दानिया जोङो a minus ib बेनि जायगायाव मा फज'दो दा a नि जायगायाव जोङो बेखौ फज' x स्क्वायर माइनास y स्क्वायर माइनास i b नि जायगायाव जोङो बेखौ फज'दो स जोङो 2xy जोङो लिरनो हागोन स बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा मोनगोन दा बेखौ जोङो नैखौ लिरनो हायो x स्क्वायर बेनिफ्राय जोङो माबायदि लिरनो हागोन बेखौ जोङो नैबायदि लिरनो हागोन i स्क्वायर आरो y स्क्वायर जों लिरनो हायो बेनिफ्राय माइनास 2xyi जोङो लिरनो हायो बेनिफ्राय जोङो मा लिरनो हागोन x स्क्वायर प्लस iy होल स्क्वायर माइनास 2x जोङो इनटु बेबायदि लिरनो हागोन आरो बे मोनसे फर्मुला जाना दङ मा फर्मुलायाव x माइनास iy होल स्क्वायर बेबायदि फर्मुला जाना दङ बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनो हायो दा बेखौ बेबायदि लिरफिननो हायो जोङो a माइनास ib बेनिफ्राय a माइनास ib बेनिफ्राय दा निउ स्क्वायर दङ स स्क्वायरखौ जोङो बेथिं मा खालामनो हायो लाबोब्ला नैबे मा जागोन रुट ओभार जों जाहैगोन a माइनास ib इक्वल टू मा लिरनो हायो x माइनास iy स बेबायदि जोङो फोरमान खालामनो हाबाय स एन्सारा जोङो दिन्थिबाय फोरमान जाबाय जोबथारना बेबायदि लिरनो हादों फोरमान जाबाय बा फोरमान खालामबाय जोंखौ बेबायदि फोरमान खालामनो रुट ओभार a माइनास ib इक्वल टू x माइनास iy दा बेनो बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नाम्बार जोङो 9 खौ नायनोसै क्वेश्चन नाम्बार 9 आव मा दङ क्वेश्चन नाम्बार 9 आ जाबाय क्वेश्चन नाम्बार बेवहाय 9 नि सलुशना मा जागोन स 9 आव मा दङ
जितु 2a प्लस ib नि दाजाबखां जेथे a प्लस 4 माइनस ia प्लस 2b अब्ला a आरो b नि मानखौ दिहुननो होदों स' गिबियाव मा जागोन 2a प्लस ib नि दाजाबखाङा मा जागोन बेनि दाजाबखांखौ जों लिरनांगोन नोंथांमोना लिरनो हायो 2a प्लस ib बेनि दाजाबखांखौ लिरनो हायो नि दाजाबखाङा होननानै नि दाजाबखाङा मा जागोन 2a माइनास जोङो ib लिरनो हायो बे प्लास थाबाथाय माइनास जागोन आरो माइनास थाबाथाय प्लास जागोन बेखौ जों मोनदोंमोन बेनिफ्राय सोंलु बायदियै जोङो मा मोननो हायो दा सोंलु बायदियै कुइसनाव मा होनाय दङ स' बेवहाय नोंथांमोना कुइसनाव मा होनाय दङ बेखौ नायदो स' बेवहाय सोंलु बायदियै जों मा लिरनो हायो नैबे 2a दाजाबखां जा मोननाय भेलु बेयो माजों इकुवेल a प्लस 4 माइनास i बे जागोन a प्लस 2b जों समान होनना बुंदों सोंलुनि बायदियै दै बे कुइसनाव माने बेबायदि माने बेवहाय मा दं जितु 2a प्लस ib नि दाजाबखांखौ जों मोनबाय बे दाजाबखाङा मा नैजों इकुवेल होनना बुंदों बेनिफ्राय जों दा बेखौ मोनबाय बेनिफ्राय कम्पेयार खालामदो गुबै बाहागो आरो सानलावरि बाहागोखौ रुजुना मोनो बेनिफ्राय मा लिरनो हागोन जों दा स' नोंथांमोना कम्पेयार खालाम बेयाव मा दोङो 2a दोङो बेनिफ्राय बिथिं मा दोङो a प्लस 4 स' जोङो बेखौ मा लिर 2a इकुवेल टु a प्लस 4 जोङो मोनबाय आरो जोङो गुबुन मोनसेया मा जागोन बे जागोन बेवहाय मा b दङ स' जोङो b इकुवेल टु मा लिरनो हायो नोंथांमोना बेवहाय माइनास दङ स' माइनास लिरनो हागोन माइनास बेनिफ्राय आरो माइनास लिराबाबो बेवहाय कारेक्टआनो जाखागोन आरो बिथिं मा माइनास a प्लस 2b दा बेबायदि मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम जोङो बेखौ बेबायदि खालामनो हायो 2a बे जागोन माइनास a इकुवेल टु 4 बेनिफ्राय a इकुवेल टु मा मोनगोन जोङो 4 आरो बिथिं मा मोनगोन माइनास माइनास केन्सेल थांबाय बेनिफ्राय b इकुवेल टु a प्लस 2b स' जोङो बेवहाय a नि मानखौ मज'दों नोंथांमोना आरो b खौ जोङो बिथिं लाना फैनो हायो स' बेवहाय मा जागोन दा b माइनास 2b इकुवेल टु a नि मानखौ जोङो 4 फज'नोसै स' 4 खौ फज'बाय बेनिफ्राय बे जागोन माइनास b इकुवेल टु 4 स' जोङो लिरनो हायो b इकुवेल टु माइनास 4 देयरफोर a इकुवेल टु 4 आरो b इकुवेल टु माइनास 4 दा दिहुननो गोनां a आरो b नि माना जाबाय 4 आरो b नि माना जाबाय माइनास 4 दा बेनो जाबाय एन्सार कुइसन नाम्बार 9 नि बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 10 11 एन्ड 12 बेखौ जोङो उननि भिडिअआव मोजाङै डिसकास खालामसिगोन स' थेंक इउ फर वाचिं स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो थाबैनो होनो गारनो जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय